লুয়ে এয়া আমাৰ বুদাং বলক ব্ৰহ্ম তেখেতে এটা সুন্দৰ গীত পৰিৱেশন কৰিব Check, hello. Check, hello. जाबाय ना दोनथ'दो जाबायले जाबाय दा बिथांखौ बे समाव थाबैनो गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो थाखाय बानजाय आफादनि जानानै खावलायबाय ओइ जाबाय ना दा दामथ'सै र' बे बांला गोदान बोसोरनि बैसागुनि बयनिबो आङो गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय जाहाथे बे गोदान बोसोराव बयनिबो न'खराव बयनिबो जिउआव जाहाथे अबंलावरिनि बोरा बोहैबोबाय थायो बेखौनो हास्थायनानै आङो बयनोबो गाहाम हामलायनायखौ होबाय बे रंजालि बैसागु फोरबोआबो आरो मोजां रोखोम जालांथोंसै दिनैनिफ्रायनो बेखौनो आङो इसोरनाव आर'ज गाबबाय दा मेथाइ खननो आंखौ गिबियावनो बेखेवनाय मेथाइ खननो हांख्रायदों आरो जिबायदि बरनाय बाखनाय बुंगासिनो दङ बुदां बल'आ बिदि नंला आरो नंखायाबो आरो आं दाथ' रथले दादामथ' खोनाबाय र' दोनथ'दो बिराद दामनो लुबैबाय मानसिफ्रा माने बुंनायबो मिथिया मानायबो मिथिया र' दोनथ' आं मा बुङामोनथाय जायखिया आं बेबायदि मेथाइ खननो हाग्रा नंला आरो दिनै बुदां बल'आ दिनै बोरायबाय आरो आङो दिनै सोबखोन्दा खुसेर बादिसो जाखाबाय गैखाला गोदै गैखाला थेवबो थिननायखाय आङो फैबाय मा खालामनो दिनै बैसोआ सिरि खरफुट बादि जोबला लांजोब्बाय नालाय बैसोआ सिगुफुर जोमनांहांसो मोनलागासिनो दं बिखा ख्लाब मोनो मा खालामनो थैनायखौबो गियो जाहैबाय साखिनाय जायो ना मा जायो बे थैनाय जिनिसा ओंखायनो गियो बयबो आरो ओरैनो मोजां होनो थैनायखौ रले दादामथ' रनसिं र' बे रोखोम आरोखि जायखिया खननो हाला बेखौ आं सिखार जाखाबाय बोरायबाय बेखौबो आं सिखार जाबाय बोरायबाय माने सानाय सुनाय आलौनाय मिजौनाय जाहांजोब्बाय माने साइकेलफोरबा खांख्रां खुंख्रां खेख्रे खुख्रे बेबादि होनसिगौ मानसि देहाखायसो गाबाखै दा थेवबो थोननायखाय आङो खननो थाखाय आवगायबोनाय जाहैबाय दानिया आंथ' ओरैनो दोंनै खनलांसै आरो बेनि उनाव बेसेबांबा गोथौ आंनि उनावनो जोंनि डक्टर गोमोथाव बसुमतारी बियो सेरजानि देंखो बोगोन बावखुंग्रि बे हाजोखौ रिंसार होगोन बिथाङा बेखौबो नायदो बेखौनो आङो खावलायनाय जाहैबाय दा रंजालि बैसागु आङो रंजालि बैसागु बुङोब्ला रथ गुदेब थारमाने मा होनो बावहरला होजोब्बाय बुदेबा बुदेब दोनथ' मा होननो नागिरोमोनथाय आङो जायखिया आं खननोसै आरो साबसिननिफ्राय साबसिन दिनैनिफ्राय संफोरसिं मोजांनिफ्राय मोजां जालांगोन आंथ' ओरैनो अग्रिमसो जाहैबाय
गय जारलाग्रोनाय बादि जाहैबाय थारमाने जोंनि बे फांसना जोंनि बे दिन्थिफुंसालिया बे हारिमु दिन्थिफुंनाया गोथावनिफ्राय गोथाव जालांगोन आं आसा खालामदों बे बाङालिफोरनि ओंखाम जानाय बादि आरोखि बाङालिफोरना प्रथमथ' माने ओंखाम जाब्ला आलासिफोरनो दालि लाब्रा माबा होग्रोयो उनाव बोरमा बेदर दाउ बेदर रसगल्ला गाइखेर दाखा होला लाङो नालाय दा जोंनाबो बिदिनो गोथावनिफ्राय गोथाव जालांगोन होननानै आं आसा खालामदों आरोखि दा बैसागुखौ आं गोदो मालाबा बबेबा मोनसे फिसा लेखा फरायनो मोन्दोंमोन बैसागुआ बेंज्लायनायनिबो फोरबो जाहैदों बेंज्लायनाय आरोखि मैया दाखालि गावजों गाव नांलाय खमलाय बुलाय सोलाय जाबाय बोराबलायनाय खुद्रिलायनाय बेफोरखौ गैया खालामनानै जोङो बैसागुखौ फालिनांगौ होननानै बुंनाय दङ बेखौनो खननोसै आंहाबो सासे मानसिजों मा होनो बोराबलायनाय जादोंमोन नालाय बेखौनो बुंनो नागिरबाय आरोखि दे बुदेब जाबायना दे खननोसै आङो बोराबलायनायखौ होथारदो दे ओइ बुदेब गाबजों मा खोनासङा जायाखै दाबो दाबो जायानो र' जाबायदां एबसार बैसागु बोथोराव बोराबनानै थानो हामा सना मैयानि जालायनाय नांलाय खमलायफोरखौ आखाइ खबनानै हो बयबो रंजादिनि बैसागु फोरबोजों बै मोसाफानि बोथोर गोदानजों बैसागु बोथोराव बोराबनानै थानो हामा सना मैयानि जालायनाय नांलाय खमलायफोरखौ बावदो सना बै रंजादिनि बैसागु फोरबोजों बै मोसाफानि बोथोर गोदानजों जाम्बि जाम्बि नोंबो फुजा खिनायखौनो सुवाखिसै नालाय गथ' गोरलै बायदि नुसुङाव नोंबो खिबाय नालाय गंसे सोबाबलांबाय नोंखौ सना आङो गंसे जोनाय जाबाय नोंखौ आङो जाम्बि जाम्बि नोंबो फुजा खिनायखौनो सुवाखिसै नालाय गथ' गोरलै बायदि नुसुङाव नोंबो खिबाय नालाय गंसे सोबाबलांबाय नोंखौ सना आङो गंसे जोनाय जाबाय नोंखौ आङो बेफोरखौ गोसोआव लानो नाङा आखल आखुखौल' फोसाबसना बैसागु बोथोराव बोराबनानै थानो हामा सना मैयानि जालायनाय नांलाय खमलायफोरखौ बावदो सना बै रंजादिनि बैसागु फोरबोजों बै मोसाफानि बोथोर गोदानजों माय बकेलखौ एसे बोखोना हो बकेल जाम्बि जाम्बि नोंबो मोनामग्लुंजोबलायनाय दखना गानबाय नालाय मोनामग्रुं मोनामब्रां आलासिनो ओंखाम खुरबाय नालाय गन्थं गुरुबलायनाय सौफ्लांगारबाय आङो खानायाव हमनानै बुद्रुफ्लांबाय जाम्बि जाम्बि नोंबो मोनामग्लुंजोबलायनाय
दामदो रायजोफोर आङो थिग नैबे हेल' हेल' दोंनै खनबावसो ओमफ्राय आङो माबानानै आरिनोसै